মন আকৰ্ষণ কৰাৰ কাৰণে কিবা নতুন কৌশল সৃষ্টি কৰিব পাৰিছে নেকি? फार्स्टआवनो कि फंबायनि चेनेलाव आंखौ लाबोनायनि थाखाय फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो सर्ट भिडिअ जेनेबा मिउजिक भिडिअनि प्लेनिं दायो मिउजिक भिडिअनि प्लेनिं गैथ'आ आंना दायो गैथ'आ मिउजिक भिडिअनि प्लेनिं गैथ'आ आरो जेनेबा Hey guys, good morning. दिनै आरोबाव नोंथांमोनखौ गोदान भिडिअ लाना फैबाय माने आं दिनै गरेस्वराव मोनसे खामानिजों मोनयाव थांनाय जादों आरो जाहोना जाबाय माने बेयाव जोंनि बिनन्द सारा माने माबा मोनदो मा होनोमोन इन्डियानिमोन ना नेसनेल एमएलनि टिचारनि फार्स्ट नाम्बार 1 जादों आरो जादोंबा इयावनो दा बरायनायदो इयाव जेनेबा वेलकाम खालामनाय आरो बिथाङा फैबाय थादों दिल्लीनिफ्राय आलासि फैदो दा बिथांखौ जोङो बरायनो थाखाय गासै नै लोगोफोरबो दङ आरो स्कुलावबो स्टुडेन्ट ओरै दङ जोंनि बर' एमएल सार आरो जेनेबा बेखौ दा जों बरायनानै मा जायो नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय आखायाव लादों नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल नै के भिडिअ स्कुलनिफ्राय आंनि इन्ट्र'खौ होनाय जाबाय मिस्टार इन्द्रजित चेनेल नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ माने आं दिनै दोङो एसामिसनि लोगो माने आंनि एसामिस क्लास फ्रेन्ड आरो माने इरर आसाम ब्लग माने बिथांमोननि चेनेला नै बिथांमोनाबो बहुत सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनबाय एसामिसाव ब्लग बानायो बिसोरमोना दा जोङो स्कुल सिङाव हाबलांनानै नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय आखायाव लागोन दा सार फैनायाव गासै भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन माने मानगोन आरो दा जेनेबा जोंनि गावगायनि स्कुल आरो माने बोरै बानांदो दा नोंथांमोननो बेक केमेरा खिथिगासिनो माने बेनो आरो के भिडिअ ओइचएस स्कुला बेनो जोंनि स्कुला आरो माने जोंनियाव स्कुलाव गासैबो साफा खालामनानै दा याव सार ओरै फैसिगोन नै आथिं गारिफोरा ओजों आइएस फैदो स्कुलनि जेनेबा गिदिर फैदो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ एकदम खान्थि परिबेकआव जों साफा खालामबाय स्कुलखौ साफा खालामनानै दा नोंथांमोननो एकदम दिन्थिनो थाखाय सेस्था खालामो माने आं दानि बुंनाया भुल जादों आरो जोंनि बिनन्द सारा नेसनेल एवार्ड मोनदों एमआइएल साबजेक्टआव आं दानि भुल जादों माने जों दा दोंबाय थायो आरो सारखौ नेबाय थादों सारा फैनो टाइम जाथ'वाखै दा 11टानि बारबायानो जाबाय सारा फैनानै बाय ओरैनो मिटिं खालामनानै थांफिनगोन आरो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय माने नैबे गोदान जोंनि स्कुलावनो स्टेज बानायदोंलै मिटिं ओरै जाबा फांसन ओरै जाबा मानसि बुरजा जनो गोनां जायोना माने इयाव फट' सोलिगासिनो दङ आरो जोंनि सारफोरनिया गासैबो माने जेनेबा गासैबो निजायनि स्कुलनिनो फोरोंगिरि सासे जेनेबा नेसनेल एवार्ड मोननायनि थाखाय गासैबो हेपि जाजोबदों आरो गासै मास्टार नेमफोरा फैजोबदों आरो मिटिङाव दा बिनन्द सारखौ नेगासिनो जोङो माने जोङो सारखौ नेबाय थादों आरो मिटिं जागोन होननानै सारा फैगोन होननानै नेनानै नैया ओरै बाहाय बुट सोबनानै बुदोंमोन बुट स्कुलाव बेखौनो दा जागासिनो इनाव नैयाव दोङो लोगोफोरा गासैबो इनाव माने सारखौ नेबाय थादों सारा फैयाखै आरो होमबाबो मा आरो नायलांबाय था नै बुटखौ जागासिनो माने बिनन्द सारा फैनानै जोंखौ रुमाव क्लास खालामबाय आरो प्रेक्टिस फोरोंना दोनबाय जेनेबा दा दिल्लीनिफ्राय आलासि फैबाथाय सार फैबाथाय माबायदि खालामनांगौ बेखौ जोंनो खिन्थाखाना गालांबाय आरो क्लास बाय खालामबाय 10 मिनिट 20 मिनिटसो खालामनानै दा सारा अफिसाव थांलायबाय थांनानै आरो बिनन्द सारजों लोगोसे फैबाथाय बिथांनि फिसाला धोरोम खुंगुर स्वर्गियारि फैबाथाय बिथांनोबो आं ब्लग लानो थाखाय सेस्था खालामो नोंथांमोना लायबाय थाबाय जाबाय भिडिअखौ बेनि उनाव माखाय दा जुदि आलासिया दिल्लीनिफ्राय सफैबा भिडिअखौ लागासिनो लायबाय थाबानो जाबाय माने दा जोङो क्लास बाय खालामदोंमोन दिल्लीनिफ्राय आलासिखौ नेबाय थादों आरो इनाव दा आङो जोंनि सारजों फोरोंगुरजों बिनन्द सारजों बाय एक्सपिरियेन्स लानि आंनि भिडिअ क्लिपाव नेक्स्ट भिडिअ क्लिपाव सारजों लोगो मोनगासिनो दङ बता मैं जी 2021 চনৰ শিক্ষকৰ ৰাষ্ট্ৰীয় বঁটা লাভ কৰিছোঁ আৰু সেই বঁটাটো হ'ল কি এজন শিক্ষকে মানে শৈক্ষিক দিশত কি বৰঙণি আগবঢ়াইছে আৰু শৈক্ষিক দিশৰ লগতে সামাজিক দিশ আৰু বিভিন্ন শিক্ষা পদ্ধতি আৰু তেনেকৈ সমাজখন উন্নত কৰাৰ কাৰণে কি ধৰণৰ মানে বৰঙণি আগবঢ়াইছে সেইবিলাকৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰে
সেইদৰে শিক্ষা মূলতঃ শিক্ষাৰ ক্ষেত্ৰতে বৰঙণিটোৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰে আৰু ইয়াৰ উপৰিও মানে কিতাপ পত্ৰ লিখা মেলা কৰিছে নাই সামাজিক দায়বদ্ধতা সামাজিক শৈক্ষিক সজাগতা সামাজিক সজাগতা এইবিলাক কৰিছে নাই মুঠপত এই শিক্ষা জগতৰ যি বৰঙণি তাৰ ওপৰত কিন্তু শিক্ষাৰ লগতে ক'লো না এই সামাজিক এইবিলাকো মানে সোমাই থাকে সেইটোৰ ওপৰতে এইটো দিয়া যায় আৰু এনেতো শিক্ষকৰ বঁটাটো আমাৰ জিলা পৰ্যায়তো আছে ৰাজ্যিক পৰ্যায়তো আছে আৰু ৰাষ্ট্ৰীয় আৰু ক্ৰিয়েটিভিটিৰ ওপৰত মানে অলপমান জোৰ সৃষ্টিমূলক কাম বুলি ক'লে লিখা পেলা মই এইটো পঢ়িল লেখা মেলা কিতাপ পত্ৰ আৰু এটা কথাও পৰে যে নতুন নতুন কৌশল টিচিং টেকনিক যে যিটো নতুন কৌশলৰ দ্বাৰা মানে ল'ৰা ছোৱালীৰ পঢ়া বিষয়টোক মনোগ্ৰাহী কৰিব পাৰিছে বা ল'ৰা ছোৱালীৰ যিটো পাঠদান কাৰ্য সেই কাৰ্যটো মন আকৰ্ষণ কৰাৰ কাৰণে কিবা নতুন কৌশল সৃষ্টি কৰিব পাৰিছে নাই তাৰ ওপৰতো নিৰ্ভৰ কৰে সেইটো খুব মানে গুৰুত্ব দিয়ে মানে যাক টিচিং টেকনিক বুলি কোৱা যায় হ'ব ছাৰ থেংক ইউ ছাৰ থেংক ইউ ছাৰ খুবেই ভাল লাগিল ছাৰ লংকাত আহিলে जेनेबा जोंनो सारा जोंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बेसेन गोसा समखौ बेखिनि भिडिअ क्लिपखौ लानायनि थाखाय जोबोद थेंक इउ होनाय थाबाय जोंनि सार जोंनिनो फोरोंगुरु जेनेबा जोंनि क्लासखौनो क्लास खालामो बिथांनि थाखाय दा जेनेबा नैबे केबि देलकुसि स्कुलाबो जेनेबा बाहाय माबा जाबाय आरो माने दा धोरोम खुंगुर आदाया न'आव थांदों नै फैबाथाय आरो भिडिअ क्लिप लालायनोसै बिदिबो आरो फट'खौ थिखांनोसै नै बिथिं फट'शुट सोलिगासिनो सारदो अफिसाव थांबाय दा दिल्लीनिफ्राय आलासि फैदोंनो बे फैबाथाय डाइरेक्ट क्लिप लानोसै बेनि उनाव धोरोम खुंगुर आदा न'आव थांदों ना बे फैबाथाय डाइरेक्ट क्लिप लानोसै माने आं दानि बुंनाया भुल जादोंमोन सारा मा माने सारा नेसनेल एवार्ड मोनदो MIL साबजेक्टदो MIL टिचार आरो सारा जोंखौ MILखौनो लायो दा माने जोङो बहुत टाइम जाबायना एख' जायाखै ओंखायनो धोरोम खुंगुर आदाया जोंनो लान्च लाना फैदोंमोन मेबि जाग्रा बेफोरबायदिनो दा बेखौनो रानगासिनो दङ दा दसे थाना धोरोम खुंगुर आदाजों लोगो मोनगासिनो दङ दा जाग्रा नालाय बहुत आखाम खुबैना जोङो आरो बहुत टाइम जाबायना जोङो 9:30 फैदोंमोन एख' जाना थाङाखै न'आवबो जाना लाखा इयावनो मोनदो फ्रियावनो जाना लाखानि दोग्रोना दा आरो माने गुदुं गुदुं सिंग्रा होननानै रोंगियानिफ्राय लाबोना होदो माने जोङो नैफोरखौ लाबोजोबदोंमोन सब फेटायजोब्बाय फारसेनिफ्राय जाखाबाय एकदम आखाम उखैदो आरो तामानो जाखाबाय फाइनेलि नैथि बारखौबो मोनबाय आं जानो थाखाय नै सेकेन्ड टाइम दसे समनि उनाव माने दिल्लीनिफ्राय फैना आलासि नै बिसोरनो केमेरा ओरै बोख्लायदो ड्रन ओरै मेबि लाबोसोदो आरो खिन्थु भिडिअ खालामगोन ना जोंखौ गाइस माने जोंनिया इयाव सुट लाबाय थानाया माने ड्रन शट लागोन आरो इयाव जोंहा गासैबो ड्रन शट लानाय दिनै हानाय इथिं ड्रन उरायगासिनो इयाव जोबोद मानसि बुरजा फैगासिनो बहुत मानसिनिया एकदम इयाव माने ड्रन शट लागोन आरो ड्रन शट माने नै इयाव ड्रन शट लागोन नैथिं फैखानोसो फैगोन आरो नैथिं दोङो नैया ओइया सरि नैया जों इथिं फै दोङो नैथिं ड्रन शट लागोन मोननैसो इथिं स्कुलाव दोङो उरायगोन जोंखौ शट लाबाय थादों नैया इथिं केमेरा नै ड्रन गासैबो नैया गासैबो शट लागासिनो दोङो माने जोंखौ शट लाबाय थादों आरो लानानै दा जोंनिया रुम सिङाव थाथ'नाय शट इनियाव इसिनिया नै ड्रन शट बाहेरनि ड्रन शट जोंनिया भितराव जागोन आरो शटआ नायलांबाय दा भिडिअखौ बहुत एकदम आखाम साखाम खुलिबाय दा खैथा जाखो टाइम 5टा हलै ओइ 5टा हल ओइया इथिं दोङो 5टा हयगालता 5टा जाबाय टाइमा 5 PM जालायलांबाय एकदम बेलासिलांबाय ओंखाम साखाम उखैदो नायलांबाय थाबाय जाबाय माने जोंनि फरायसालिनो जोंनि स्कुलनिनो बिनन्द swargiary सारा नेसनेल एवार्ड बान्था मोन्दों नै मिया दाख्लै मिया मोन्दोंबाथाय दिनै माने दिल्लीनिफ्राय फैनानै सारा माबोरै क्लास खालामो जेनेबा स्टुडेन्टफोरजों माबोरै बेफोरखौ भिडिअ खालामना फैजोबदो भिडिअ खालामनानै स्कुलखौबो भिडिअ खालामबाय ड्रन शट लाबाय मेबि लानानै जेनेबा जों लांगोनलै दिल्लीयाव लांनानै साराथ' जेनेबा बान्था मोनबाय जेनेबा नेक्स्ट क्लिपआ बिनि शुटिंनि क्लिप आरो जेनेबा बिहाइन्ड दा सिन नायलांबाय दा भिडिअखौ
तो मैम को लालसा बहुत पसंद है असम का मैम ने बोला लालसा खाना है ब्लैक वाली चाय खाना है तो गाइस इतना शूटिंग चली है माने हिंदी तो आई थी कोबी चली है क्या कोई खाने मत बोलूंगा हमारा ना फिल्म का गलो होती है पास आ जाएंगे ड्रोन रेडी नैया बेयाव ड्रना रेडि एकदम नैया इथिं पाइलटआ एकदम सायाव रायसिगोन आरो इथिं केमेरा रेडिया नै इनाव नैथिं एक्टर एक्ट्रिस माने नैया इथिं दाबो भिडिअ खालामगासिनो दङ नैया नैथिं ड्रना रेडि एकदम टाइमा बहुत जाबाय 5टासो जाबाय एकदम ओंखाम सोंखाम उखैलांबाय मा बुंनो आरो दा खामै ड्रना रेडि माने आं दा धोरोम खुंगुरा दाखो लोगो मोनबाय आरो दा आं फाइनेलि सारदो फैफाबाय नैया आदाया धोरोम खुंगुर आदाया दा जेनेबा आदायानि खबरफोरा माबोरै दा ओरैनो आंनि फार्स्टआवनो फंबायनि चेनेलाव आंखौ लाबोनायनि थाखाय फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि खबरा दायो मोजाङैनो दङ आंनिनो पुरना स्कुलमोन बेबो आंबो बेनिफ्रायनो फरायना थांनाय हायार सेकेन्डारिखौ माने आदायाबो बेयावनो फरायनानै जेनेबा हाइ स्कुलखौ पास जानानै थांबाय आरो जेनेबा उनाव आरो सर्ट भिडिअ जेनेबा मिउजिक भिडिअनि प्लेनिं दायो मिउजिक भिडिअनि प्लेनिं गैथ'आ आंना दायो गैथ'आ मिउजिक भिडिअनि प्लेनिं गैथ'आ आरो जेनेबा सारा जेनेबा नेसनेल बान्था मोनबाय जेनेबा बान्था मोननानै आदानि गोसोआव माबोरै नांदो फिलिं जेनेबा निजानि फादारानो मोनदो जेनेबा इफोरनि बागै बाय एसे दाथ' बेयो बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद गोग्गाथावना बाथ्रा मानोना आंनि मोनथिनायाव दिनैसिम माने बर'फोरनि फार्स्ट टाइम आरो बेयो जे सोरबा फोरोंगिरिया बिदि नेसनेल लेभेलाव बिदि बान्था मोननो हानाय आरो जिखिनि मोनथिनायाव बे नेसनेल लेभेलावथ' टिचारा सानो इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय बयनिख्रुइ हाइस्ट रेंक आरो बेनि उनाव गैला स' बिराद गोग्गाथावना आरो गोजोनथावना बाथ्रा जों आंनि थाखायल' नङा गासै जोंनि आसामनि बा हादोरनि मानसिफोरनि थाखाय बयनि थाखायबो गोजोनथावना बाथ्रा जेनेबा आदाया बेखिनि टाइमखौ आंनो होनायनि थाखाय जोबोद थेंक इउ आदाखौ आरो लोगो मोनना जोबोद मोजां नांबाय दा मोननैसो फट' थिखांनोसै थेंक इउ नै आदाखौ नैया जोबोद लोगो मोननानै दिनै लोगो मोनमारसिबाय आरो माने दा नै दालि भात जानानै सुनि मोनसुवा सुगुनखै माने स्कुलाव जानाय बेबस्था खालामदों जों मिथियामोननोखा दा दोखो जानोसै जानानै न'आव थांसै हावहा आंनियाव भाजा आन्था ओमफ्रायना जोङो दालियालाबो दालि जल्दि आखामखौ जुदि एवफाय आरो लगायना जानोसै दांनानैसै आंथ' निरामिस नांदोंमोन ओइ खनाथिं पनिरबो होफैबाय माथो या बावगारनासो दंमोन नै लकेल दाउ दोङो नैया नैगोदै नैथिं लकेल दाउ नैगोदै अके जों दा स्कुलनिफ्राय फैबाय नै स्कुलथिं लोगोफोरा फैबाय दा बिसोर थाबबाय जों फैबाय एकदम ओंखामखौ जाबाय जानानै दा साइकेल सालायबाय एकदम उदै सानाय मोन्दों माने खानसे ओंखाम जायालासिनो फैबाय ना फुङावबो दा भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो माब्लाबा जुदि मोजां भिडिअ नांगौबा बिनन्द सारदो आङो मोनसे ब्लग लाबोगासिनो दङ नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामना खिन्थाहर होमबानो आं बिनन्द सारजों जुदि भिडिअ नांगौबा आं इन्टारभिउ लानानै खिन्थागासिनो दङ दिनै बेजासिनो भिडिअखौ जुदि नायना मोजां लाइक खालामदो आरो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै साबसक्राइब खालामना बेफोरबायदिनो ब्लग नुनो मोनबाय थागोन धामाका आरो दिनै बेजासिनोसै आरो बाय